हाय लोगोफोर आं देमालु नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ आं फोरमायगोन नोंथाङा एन्ड्रइड मबाइलजों नोंथांनि YouTube चेनेलखौ बोरै गुगल एडसेन्स एकाउन्टजों कानेक्ट खालामनो हायो एबा मनेटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामनो हायो। थुदो लोगोफोर अब्ला भिडिअखौ गोलाव खालामालासिनो जागायदोनोसै। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि आवगायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा बे गोजा गाबनि साबस्क्राइब बटनाव क्लिक खालाम आरो बे खाथियाव थानाय बेलखौ क्लिक खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो। लोगोफोर साबस्क्राइब खालामनायनि थाखाय नोंथांमोननो फैसा थाइसेबो नाङा साबस्क्राइब खालाम। थुदो लोगोफोर अब्ला टाइमखौ थाङालासिनो भिडिअखौ जागायदोनोसै। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि मबाइलनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामग्रो। अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा बे इउटिउबाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बे गोजौनि आगदाथिंजाय मोनथाम डट बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनावहाय बे नोंथाङा गाहायथिंजाय फैनानै बे गाहायाव डेस्कटप साइट मोनगोन बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनि एन्ड्रइड मबाइला पिसि बायदि खामानियाव होनाय जागोन। खामानियाव बिदि अपेन जाखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि चेनेलाव थां। नोंथाङा चेनेलाव फैखांनायनि उनावहाय बे क्रिएटर स्टुडिअ बेवहाय नोंथाङा क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनावहाय बे इन्टारफेस अपेन जागोन। अपेन जानायनि उनाव नोंथाङा बे गाहायावहाय बे चेनेल नुनो मोनगोन। बे चेनेलाव क्लिक खालाम। चेनेलाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय नुनो मोनगोन जे बे सेकेन्ड अपसन मनेटाइजेशन। नोंथाङा बेवहाय मनेटाइजेशनाव नुनायनि उनाव बे आनेबलाव क्लिक खालामनांगोन। नोंथाङा नोंथांनि चेनेला 1K साबस्क्राइबार जायाब्लाबो बा 4000 घन्टा वाच टाइम 4000 घन्टा जायाखैब्लाबो नोंथाङा बेवहाय मनेटाइजेशनखौ एप्लाइ खालामनानै दोननो हागोन। अब्ला नोंथाङा बे मनेटाइजेशन बे आनेबल बेवहाय नोंथाङा क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बे फार्स्ट अपसन नुनो मोनगोन। नोंथाङा बेवहाय स्टाराव क्लिक खालाम। स्टाराव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बे गाहायथिंजाय नुनो मोनगोन जे नोंथाङा बे टार्म्स एन्ड कन्डिशनखौ मोजाङै फरायखांनायनि उनावहाय नोंथाङा बेखौ क्लिक खालामखांनायनि उनावहाय बे आइ एक्सेप्ट बेवहाय क्लिक खालामनानै हो। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनावहाय बिदि इन्टारफेस अपेन जागोन। अपेन जायोब्ला अब्ला नोंथाङा सेकेन्ड स्टेप बे स्टाराव क्लिक खालामनानै होबाव। स्टाराव क्लिक खालामखांनायनि उनावहाय बेवहाय नेक्स्ट ओंखारगोन। नेक्स्ट ओंखारोबा बे नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालाम। नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा बेवहाय जा बे इउटुब चेनेलाव गुगल एडसेन्स एकाउन्टखौ कानेक्ट खालामनो नागिरदों बे इउटुब चेनेलजों नोंथाङा साइन इन खालामनांगोन। अब्ला आं बेवहाय क्लिक खालामबाय। आं जायखिजाया मोनसे इउटुब चेनेलजों साइन इन खालामनोसै। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय बे गोजौआवहाय नुनो मोनगोन बे गोजौनि मोनसेखौ क्लिक खालामनानै हो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा बे सेकेन्ड नाम्बाराव कान्ट्रि सेलेक्ट खालामनांगोन। बेवहाय नोंथाङा गावबा गावनि कान्ट्रिखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन। बेनि उनावहाय नोंथाङा गाहायथिंजाय बेवहाय येस बेवहाय क्लिक खालामनानै होदो। होनायनि उनाव नोंथाङा बे गाहायाव क्रिएट एकाउन्ट बेवहाय क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनावहाय दस्रा पेज अपेन जाबावगोन। बे पेज अपेन जानायनि उनावहाय नोंथाङा बे गेट स्टार्ट बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन जे बेवहाय एकाउन्ट टाइपआव बेवहाय इन्डिभिजुवेल होनांगोन। बेनि उनावहाय नोंथाङा बेवहाय नेमखौ नोंथाङा फेक नेम दाहो। बेवहाय नोंथांनि एकाउन्टआव थानाय रियेल नेमखौसो बेवहाय हो। गावनि नामखौ होखांनायनि उनाव बेवहाय सेकेन्ड बेवहाय एड्रेस लाइन बेवहाय नोंथाङा नोंथांनि एड्रेसखौ हो। बेनिफ्राय सेकेन्डनावहाय बेवहायबो नोंथाङा एड्रेसखौ हो। बेनि उनावहाय नोंथाङा पार्सनेल मबाइल नाम्बारखौ हो। होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय साबमिटआव क्लिक खालाम। साबमिटआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय थार्ड नाम्बार अपसन फैगोन। बेवहाय नोंथाङा बे स्टाराव क्लिक खालामबाव। क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथाङा बे गाहायथिंजाय बेखौ अन खालामनांगोन। अन खालामनायनि उनाव नोंथाङा बेवहाय
बे सेभआवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेवहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव गाहायाव नुनो मोनगोन जे नोंथांनि साबस्क्राइबारा 1000 जानांगोन आरो वाच टाइमा 4000 जानो नांगोन। 4000 घन्टा बा 4000 घन्टा जानो नांगोन। बेनि उनाव नोंथाङा बे एप्लाइ खालामखांनानै बेखौ 4000 घन्टा वाच टाइम आरो 1K साबस्क्राइबारखौ वेट खालामनांगोन। नोंथाङा बिदि एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांनि गुगल एडसेन्स एकाउन्टआव बेहाय रिभिउहाय थागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों। गसाइआ नोंथांनि सानखौ मोजाङै मोजां लाखिथों। जै बर' हारिनि जै।